जतना खुलुमखा सारि गाहाम दिनै 11 February 2021 दिनै कायसा बलायखेनो खबर गाहाम दिनै तिब्रासा दफानि बागै दिनै 14 लक्ष तिब्रासानि बागै कायसा बलाय खबर गाहाम तेफ्र 1 घन्टा सिगां आनो आंनि डिपार्टमेन्ट बरक साहका दिनै दिनै गभर्नर अनारेबल हिज एक्सेलेन्सि त्रिपुरानि गभर्नर दिनै एस्टाब्लिशमेन्ट अफ टाउन कमिटि बिल बनो ब एसाइन खायखा ब सय रेखा आबानि बागै दिनै बेलाय दिनै बां गाहाम दिनै 11 तारिख February अब कायसा बुमंनाय एज हिस्ट्री इंनाय जे दिनैनो दिनै गभर्नर त्रिपुरानि गभर्नर दिनै एडिसिनि एस्टाब्लिशमेन्ट अफ टाउन कमिटि बिल ब एसाइन खायखा ब पास खायखा बनि बागै जों बेलायखेनो बनो हामबाय मारागो तै त्रिपुरा सरकारनाव जों हामबाय मारागो 38 बोसोर जों बन्चित तंमनि जों डिप्राइभ तंमनि जागा जों 38 बोसोर सिगां अब अंगना तंमनि किन्तु अब अंगलिया विभिन्न कारणे स्पेशली जोंनि बामफ्रोम सरकार लगातार 25 बोसोर और शासन खाय तंफानो बर वान सौलिया जों दिनै बीजेपी आईपीएफ सरकार दिनै मात्र 3 बोसोर उ 3 बोसोर मा थागो जों कैसे अमहाय बेलाय सामं कतर जों सामं खायखा दिनै एस्टाब्लिशमेन्ट अफ टाउन कमिटि बिल अब दिनै जों मानखा कय ओम साप्ता बिसिङावनो अब जों सार्कुलेट खालायनाय तै काम सुरुं थांनाय जों ताबो अबनो जों साइ दङ प्राय 20-25 ता दिनै बाजार दिनै हाथि तिब्रासा हाथि रङ जों टाउन कमिटि गठन खायनाय एक नाम्बार दिनै खुमुलुं अब दिनै केपिटेल दिनै त्रिपुरालेण्डनि केपिटेल खुमुलुं और पहिला जों खालायग्रानाय बनि बागै जों बेलायखेनो दिनै तंथौमनि साल दिनै खुमुलुंनि एलाकानि बरक दिनै ताखौ बुखुरक नन बेलाय गाहाम जों फार्स्ट दिनै एस्टाब्लिशमेन्ट अफ टाउन कमिटि बिल जों खुमुलुं हयदिन सुरु खायनाय खुमुलुं चेंग्रानाय तांखेबा अब दिनै खुमुलुं दिनै केपिटेल दिनै त्रिपुरालेण्डनि केपिटेल आबनि बागै जों खुमुलुं सुरु खायनाय बनिफ्राय मान्दाय दिनै बरकथा गोबां जों जागा दिनै किल्ला दिनै करबुक काञ्चनपुर दिनै आइ जम्पुई तागारतला गोबां दिनै बाजार दङ जों नायगै जों सिलेक्ट खायनाय अबांगै जों बेलायखेन दिनै तंथौमनि साल बनि बागै जों दिनै अबनो साइमानो अब दिनै आईपीएफ दिनै सामुंतांमनि फल दिनै सिक्लारनि फान बरनि कलन्तुई सिक्लारन जे सामुंतांमनि अब गाहे दिनै फल जों दिनै टाउन कमिटि बिल पास लायमाखा अब गाहे दिनै एचिभमेन्ट तै हाय बाहाय जों दिनै आं उसाङाव जों चिठी सुइगा दिनै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी जोंनो बां हामबाय मारागो आं मनो चिठी सुइगा तै दिनै अमित शाह जों होम मिनिस्टार जों मनो आं चिठी सुइगा तै दिनै जेबी नाड्डा आं बरनो हामबाय रहखा जे दिनै एस्टाब्लिशमेन्ट टाउन कमिटि बिल पास मनि बागै तै जों साइमानो ताबो पार्लियामेन्ट चलाय दङ जों इदानिंगो भेरि रिसेन्टलि जों दिल्लीयाव थांनाय आरो जों हाइलाइट खालायनाय तै दिनै त्रिपुरानि डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जेबो मुस्लायमानि जों त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिल TTC ओ TTC नाव बाहायनो दायदि खालायै अब खायरनो जों सानाय दिनै अब एडिसिनबो मुस्लायजाकसिनाय अब जों प्रस्ताब खालायखा दिनै केबिनेट एप्रुभ मुखा TTC जों सिनाय त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिल अब जों खालायनाय अब जों बेलाय बरनो हामबाय मारागो तै गोबां दिनै एडिसिनि ताबो मुर पावार जों जे साइ दंमनि अब इन द मिन टाइम चारो जों अब मानफानो जों अब वेलकाम खालायो जों दिनै डिपार्टमेन्ट बारे बांसिनाय 42 ता डिपार्टमेन्ट जों माननाय तैबो जों दिनै और लेन्ड पावार अब जों माननाय अब जों बरबाय सालाय दङ अब जों तुरक थानाय खाकागो जों वान सौइ मैया जे जों 3 बोसोर मा थागो 3 बोसोराव जों दिनै आईपीएफ बीजेपी सरकार एडिसिनि बागै बर वान सक तमानि न जों बेलायखेनो बरन हामबाय मारागो तैबो जों उसाङाव दिनै आर्टिसारक जों स्टुडेन्ट मुभमेन्ट खायखा बरक आउट लागो 2 दिन बरक सिटिं डेमनस्ट्रेशन खायखा तै बरक चिफ मिनिस्टार दिनै बरक माना बिप्लब देब बाय जों मालायखा बरक मालाय बर खोक आनो साफायगो बेलाय गाहाम रेसपन्ड माखा दिनै ककबरक मान स्क्रिप्ट खायना बागै मतामति ब गसजाक आबनो जों बरन जों प्रेसार होनाय गोबाव रेसपन्ड गाहाम रोखानाय जों फिडबेक माखा आबं दिन बेलाय बरक खबर बेलाय गाहाम जों साइमानाव दिनै थासतेगो दिनै सिक्लारनि फान सिक्लारनि कलन्तुई अब मांनां थांगिया अब जों लुखा तै दिनै फाइनाल एडिसि इलेक्सनाव बाहायनो जों गाहाम खालायनाय अबयसे जों गाहाम खालायनाबो जों साइमानो तै दिनै गोबां मा बेलायखे इन्टारेस्टिं
usikango ang masa ani khuk borok kotor ani bondu borok khoroko wancha ang mano phone khlaikya বন্ধু নং বজাগা হিসাগা আপনি কোথায় হিব সামনে স্যার আমি এখন হাতাই কতরি সৌ হাতাই কতর ইকুপাক আং তাবুক তংই সৌ তিনি जों অমানো সাই মানে বরক পর্যন্ত তিনি ওয়ানসার পর্যন্ত তবে বরক রিলাইজ মা খাইখা তিনি বরক সি তাবুক जों সায়াখো কিন্তু আং আবরক বলাই খুজিনকা আং ফোন খাইমানে উসাঙ্গ স্যার আপনি কোথায় সোমানিব স্যার আমি এখন হাতাই কতর ইকুপাকে আসে অবহাইরক जों তিনি ওয়ানস কইমাইয়া জিকন চাং মানে ঠিক ন কিন্তু অমহাইরক বইনি বরক বহিনা তাবক একনলেজ मा खाइखा ता जोंबो मा खाइनाय जों हाथाय कतर तिनि बरमरा ताबो हाथाय कतर गि थांगा आबो जों जत्तनो साइमानो तो मा तुरुक तुरुक सामन कबा मा खाइ दंगो बनिबा आं खागागो तिब राज्यगो एकमात्र आईपीडी पार्टी तिनि दाबरक पार्टी तिनि रिकगनाइज पार्टी जों जरे साउं हाम खाइमा हांख्लाय आं खागाव तिनि बरक तुरुक फाइनाय ताबो तिनि सिक्लारक बुजु कष्ट खाइ बुजु दुख खाइ जों बरक लং मार्च खाइ दं आं खाना तिनि 25 दिन खा almost kaisa sacrifice amoni bagai ang jotono koinai chini samang ham khlai tongo boro bundu ui tongo chini samang ni bagai no turuk turuk boro hamja ui tongo usango ang thangmani chini koila shahor ar muslim rok bhaino minority group mon muslim boro belai chini welcome khlai tongo tabok jaga jaga chung kamhang resol mai tong toma sakhma toma nini mok toma dalong toma sikam toma muslim nimani mansar rok bhaino tabok borok chuno soji da khai dong chini party ni borok support khai dong abone borok balai hambai maro boniba ang tabung koinai chini sikla rok जों कामखौ सांमा तांनाय सर मोनसे सोंमोन ओ खातंमानि कक्तमानो बबो हाय खातंमानि पान्दानि बिसिंतिनि रगलो बरमनो सानानै मुसुमे देसनि दा जों अवश्य तिनि ताबो गैदारिं तंगो तिनि 24 तारिख 24 फेब्रुवारि गो आफर जों साख्लायनाय जों आबो अलरेडि जों प्लान खे तंगो बनि बागै तिनि अम हाय काथा अचिभमेन्ट जों मानमाननि आबरनो जों बरनो साइमा खानाय जों आईपीएफटी जों कम समयो मात्र 3 बছर उंद्रब तिनि सरकार ओ कथारा जों अनेक सामन खाइ दंगो आबरनो जों बाबलिनो जों सानाय तैबो जों जिन नाहारमतो जों नतो साइमानो जिन अल्टिमेट गोल अल्टिमेट सल्यूशन जों टिप्रालेन जिनि स्टेटहुड जिनि डिमान्ड अबरतो जों आगौ थानाय आबो जों ताबक जिनि एडिसि इलेक्शन बाहायनो जों स्ट्रंगलि जों अमना प्रेसार होनाय जिनि सेंट्रल गवर्नमेंट नो अबसे जों ताबक एलएन गवर्नमेंट दंगो अबसे जिनि एडिसि दर जों पावर फायंके जों अरम बारबन सागो जों गाहाम के साइमानो एसेम्बली को जों माइनॉरिटी एसेम्बली जों कक फ्रांगमैया जों साइमानाबो जों बास्तव कक साव किन्तु कम से कम जों एडिसि जोंनि दा टीटीसी गो डिस्ट्रिक्ट काउन्सिल जों मेजॉरिटी आरो जों कक फनांग माननाय आरो जों केबन जों गिरिजों नांगिया केबन बाय जों अब बादा खाया नांगिया जों मेजॉरिटी जों अर तंगो जों अर तिनि 28 ता बिसिगो मात्र 3 ता नेखौ जनरल 3 ता जनरल तार माने 25 ता तिनि आगो तंगो तारबे जों मेजॉरिटी 3 ता बरा कुनु खाइमिया जनरल सीट ने मात्र 3 टा सी आरो जों बासा मानो जों बर 3 टा एमएलए एमडीसी जों खाय 25 टा एमडीसी तारमाने जों कपलाय आबागो जों एडीसी जों जे मुसुक मनि जों खाइमानो जों बर बार सालायगा जों काउन्सिल जों बदरसि एडीसी दहल खाय हांखे जों फाइमानि लगे लगेनो जों फर्स्ट काउन्सिल आसक माने बिसिङावनो जों स्टेटहुड डिमान्ड जों टिप्रालेन डिमान्ड जों जत्तनो कन्सेनसास जों रेजोल्यूशन पास खालायगै जों दिल्ली पाथर होनाय अब किथिन एक्टिनि अचिभमेन्ट तैबो अब सिमिया जोंनि 28 जन एमडीसी दंगो जोंनि ओ एमडीसी जों बा जों जागा जागा जों दिल्ली थांनाय दिल्ली थां मुभमेन्ट खायनाय जोंनि मुभमेन्ट थागै दंया ता कोरोना भाइरासनि बागै जों दिल्ली थांमाया आरो एसेसन दंगो आबो जों थांया किन्तु प्रत्येक बोसोर जों थिक्लारक जोंनि आईपीएफटी यूथ आरटीपी जत्तनो जों एलाइड अर्गेनाइजेशन जों एभ्री इयार जों दिल्ली थांगो आरो जों आवाजनि सागो अब जों रेगुलार मुभमेन्ट तागलै जों कोरोना भाइरासनि जों खाइमालिया द नेक्स्ट इयार कोरोना भाइरास पाइ थाङाखै जों एडीसी इलेक्शन जों पाइ थाङाखै जों तमा 1000-5000 जों थांनाय जों ट्रेन बुक होय थांनाय अब बागै आं खागाव अबयसे जों सिक्लारक जों साइड खाइनाय तै जत्त बररक ताको बुखरक और तमा नि सीपीएम तमा कांग्रेस तमा बीजेपी तमा जे पार्टी तनाय रक आमनो कइनाय आईपीएफटी फाइ जोगदान फैबायदि ऑल आर वेलकम जों बर लाई थांनाय जराव महाराजनि खुक्ति टिप्रालेन सापट खाइक सामानेर बखनाय मानखा ओंके अबहाय बा कायसा आबास मांखा आईपीएफटी फाइजे नों थतक बबहाय कंडीशन दं ब बरक बाय थानजाके दिस इलेक्शन कन्टेस्ट अब जों सालाय दंगो अब आं सामान 99% 1% बाकी दंखो 99% अब पॉजिटिव जों कदामु कक सालाय दंगो अब जों खागागो अब जों तिनि जे जों डायलॉग माने अब फुलफिलिंनाय अब एचिभिंनाय अब आं साना मस्तो तिनि महाराज भाइनो
tabo acknowledge khlaikha boni je tin acknowledge khlaikha bo tipraland geta tipraland kok sai dong tame tipraland abo kok sago abo bo acknowledge khlaikha bo gosei na kha abang belai tini bangai tin dialogue khane bagi sujang thangka abo tini achievement tin saima age to bo acknowledge khlaiya abo ang phekle samak layo kita maharaj bhai na acknowledge khlaikha bo gosei na kha tipraland ekina abo tipraland geta tipraland hona bo tipraland tabo bo gosei na kha kun bad baki to gosei ko Runtan BJP honde tin jati honde Congress honde NPT honde kaunci kaunci party to bor to gosei ko tipraland no কিন্তু কমসে কম মহারাজ একনলেজ খাইখা আপন বনে বেলাই হামবাই মারগো जों कक सालाय दंगो आंखाखौ पजिटिभ मुड नुट अवश्य उंनाय जों कोनो खाबायनाय करै किन्तु जों सिगां याकुंमा रागनाय जों आईपीएफटी पार्टी जों थानसामा तनाय जों जत तिने एलाइड अर्गेनाइजेशन युथ आईपीएफटी आइडोलेफटी तिने आर्टिसा तिने फानक्राक बदल तिने मोटर वर्कार इउनियन तिने जत कर्मचारी संगठन जों जतनो जों थानसायखौ सांगमा तलायनाय क्लाइसिया खाखावां बयबोहायनो तिने एकतानानो हरै तिन हामजालायमान हरै बयबो आगाव फैनाय हामबाय